दा सेथ्लानि जागाखौ गासैखौबो साफा खालामजोबनायखाय माने हाबा बायखांनानै थांनाय बायदिसो नुबाय आरोना गाइसफ्रा बियारानो जा गोजायानो जा जि लोङो पुरा भुटाननि गोजा सेंग्राफोर खिन्थु बोरायफोरनि थाखाय लकेलबो जानो हानायलै खिन्थु नोंथांमोना बेखौ साननाङा बोरायफोरा भिडिअखौ नायदोंबा खिन्थु बिहार करने लगे शेर बिहार करने खालि खालि बुंजां गाग्लेजुनांगोन जिखुनु जाया आङो हाबा जोबखांनानै बहुत गोजान राइड मारिगोन एरै स' गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना फार्स्टआवनो दिनै जाबाय जुलाइनि 15 तारिख दे लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोनानो इथिंगाल दा दोङो टाइमा दा जाबाय 3:17 जाबाय जुलाइनि 15 तारिख लोगोफोर आरो हाबाया मतेथ' आरो 2 माह बारगोन दे लोगोफोर आं बुंदों ना 2 माह आरो 3 माहनि गेजेराव हाबाया जागोन होननानै बुंदो खिन्थु दिनै जुलाइनि 5 तारिख जाबाय आरो बारा दिन गैला 1 माया मा थांथ'त गैखाया जुलाइ माहायानो थांखासिगोन दिनै 15 तारिख नालाय दा रायजोफोरखौ सावरि लाथ'वाखै मानोना बुङोबा आरो एसे सम दंबावो हाबानि टाइमा जेथिया हाबाया जानोसै अब्ला रायजोफोरखौ माने सावरि लानानै गासैबो जायगाखौ साफा खालामजोबगोन आरोना इ टाइपनि बेनिफ्राय दा जियानो जाया मानो गाइस दा न'आवथ' जोंहा रावबो हौवा मानसि गैया खामानि मावनाय रावबो एसे सहाय खालामनाय बेनिखायनो फिसा फिसा खामानिखौ जिखिनि हायो गावनो हारसिं मावनो होननानै माने सेस्था खालामबाय थादो आरोना गाइस आङो बेनिफ्राय नोंथांमोनदो भिडिअ लाना फैबाय थादो नोंथांमोना जेरैबायदि कमेन्ट हरदो गासिबो मोजां मोजां कमेन्ट हरदो जोबोद मोजां नांदो आरो गासैनिसिमबो बास नोंथांमोना बिदिनो सापर्ट हो दा जियानो जाया माने गाइस टाइमा बारा गैला आङो 1 घन्टाफोरल'सो खामानि मावनो हासिगोन मानोना बुङोबा आङो फुंनि टाइमाव जिमाव थाङाखै एसे न'आवनो फुङावनो खामानि मावनानै ओमफ्राय दा आं बेलासे टाइमाव जिमाव थांनांगोन 5:10 बिदिसोआव आरोना दा नै जाय जाय कमेन्ट हरदोंमोन आं बुंदोंमोन ना कमेन्टखौ नोंथांमोननिखौ एसे फोरमायगोन होननानै दा फार्स्टआवनो इउटुबाव थांनि ओमफ्राय इउटुबाव थांना डाइरेक्ट नुकुल ब्लग होननानै सार्च खालामनोसै आङो नै NUKUL ओमफ्राय दा नै आंनिया फैबाय भिडिअ हो ओमफ्राय मोनसे भिडिअ होदोंमोन आं बुंदोंमोन कमेन्टखौ गासैनिखौबो रिप्लाय होगोन होननानै आं बुंदों नालाय दा 5 घन्टायाव जाबाय आं दा भिडिअ नैबे भिडिअ 5 घन्टा जाबाय र' आंनि भिडिअ दा ओरैनो 62 जाना दङ दे कमेन्टआ गाइस 62 5 घन्टायाव दा इयाव कमेन्टआव नै गोबां मानसिफोरानो हरदो खिन्थु मोजां नांदो दे गासिबो हामा कमेन्ट हराखै इथिं दोङो जिथुबा थांगोन र' खबर होबानो जाबाय खबरथ' होखागोन दा आपडेट होगासिनो दङ आङो हाबानि खामानिखौ इनिफ्राय गाज्रिनि गेल दोङो आदा हाबानि पेन्डेलखौ बोरै साजायनो सानदों इथिंगालि हरदो आरोना गासिनो भैया बरा मोनसे कमेन्ट हरदो जिथुबा हाबानि पेन्डेलखौ बोरै साजायगोन आदा होननानै कमेन्ट हरदो साजायगोन जोबोद मोजां साजायगोन खम दामियानो जा माने दाम खमनियानो जा जोबोद मोजां समायना साजायनो सेस्था खालामगोन बास नोंथांमोना खालि सापर्ट होबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय बिदिनो आरो बहुत मानसिफोरानो कमेन्ट हरदों मोजां मोजां इथिंगालि आदा बाजैनि न'खरा राजि नामा ओमफ्राय इथिंगालि दोङो नै नाइस भिडिअ ओमफ्राय हाबायाव लिंहर दे आदा ओमफ्राय इथिंगालि दोङो नै खाथि मोनबा आंबो थांगौमोन आदा नोंनि बाबा नोंनि हाबायाव मोजां मोनखायो आं नोंनि ब्लगखौ नायबाय थायो ओमफ्राय इथिंगालि दोङो नै इथिंगालि आदा जेम्सनि माथोजों एखे खोनादों आदा नोंनि माथोखौ आंखौथ' बहुत मानसियानो मानो कमेन्ट हरबाय एक्सुवेलि जेम्स बायदि नाङो होनना बुङो एक्सुवेलि आं जेम्स बायदि नामा आंनियाथ' बडिबो गैया दखन खानायफोराबो नङा आंखौ मानो जेम्स बायदि नाङो बिदा आं आसरित मोनो दे खिन्थु बेनिफ्राय आरो मा होनना बुङो आदा नोंनि माथोआबो जेम्स बायदि होननानै बुङो बेनिखायनो आङो जेम्स आदानि हाबायाव थानायाबो आङो जेम्स आदाखौ सोंखादो मानसिफोरा बुंबाय थायो आदा आंखौ नोंबायदि नाङो होननानै बुंखादों आं जेम्सनि सिगाङावबो आदा जेम्सनि सिगाङाव दा बिदिनो कमेन्ट हरबाय थायो मानसिफोरा मोजां नाङो दे खिन्थु नोंथांमोननि कमेन्टखौ इगनर खालामो होननानै आंखौ साननो नाङा आं नोंथांमोननि कमेन्टखौ लाब हरो आं नै नाय गाइस बेसेबां लाब हरो होनदों ना 100टा 200टा कमेन्ट फाय 500टा 1000टा 2000टा कमेन्ट फाय अब्लाबो नोंथांमोननि कमेन्टखौ लाब हरगोन नैबे नुकुल ब्लगआ टेनसन गैया दा जियानो जाया मानो गाइस एसे खामानि मावनोसै बारा डायलग होबाबो आरो भिडिअ गोलाव जागोन खामानिया थालांजोबगोन बास नोंथांमोना सापर्ट होबाय थाबानो जाबाय आङो दिनैसो मोनसे भिडिअ होदोंमोन आरो मोनसे रिल्सबो हेगारदोंमोन जिथुबा भुटाननि मालसो मोनगोन टेनसन गैया बिदि मोनसे भिडिअ होदोंमोन आङो एक्सुवेलि नंमारगौ दे गाइस लकेल होआ पुरा भुटाननि खिन्थु बोरायफ्रा लकेल लोङो बाथ्राया बेनो बोरायफोरनिया एक्सट्रा सेंग्राफोरनिखौसो होनदां सेंग्राफोरनिया जाहैगोन लकेल नङा पुरा भुटाननि फैसाया आंनिया इयाव थायो गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना बारा नङा लोगोफोर भुटाननि फैसा 10 थाखा दोङोलै मिसाखौ बुंना लाब गैया नै मिसाखौ बुंना लाब गैया
10 taका दोङो भुटाननि फैसा 10 taका नै मिसाखौ बुंना लाब गैया लोगोफोरनि अनलि 10 taका उपाय गैया लोगोफोर भुटाननि फैसा 10 taका दोङो लोगोफोर भुटाननि फैसाया आंनि 10 taकायानो मानि बेग नेग्रा माना बुङोबा हाबाया बायागौ मानि नैबे 10 taका फैसाया आंनिया मानि बेगावनो थाबाय थागोन दे लोगोफोर मिथिबाय टेनसन गैया एबार बियारानो जा गोजायानो जा जि लोङो पुरा भुटाननि गोजा सेंग्राफोर खिन्थु बोरायफोरनि थाखाय लकेलबो जानो हानाय दे खिन्थु नोंथांमोना बेखौ साननाङा बोरायफोरा भिडिअखौ नायदोंबा खिन्थु सेंग्रा आरो सिख्लाफोरनि थाखायसो जागोन माने बियारा भुटाननि बियारा अके बेखौ दोननि आङो खामानि मावनो एसे दा नायनो हागोन नै नोंथांमोना पुरा साफा खाना जागायानो पुरा साफा गोजा जाजोब्बायना बेनिफ्राय दा आङो उनथिंनि जागाखौ एसे साफा खालामनि बेफोरखौथ' आं फुङाव खालामगोन वाव जागाफ्रा नायनो हागोन नै बापरे बा जिमाव थांनो जायै सानदे आं दा खामानिखौ एसे मावना लानि लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय इथिंगालि दा नायनो हागोन नोंथांमोना बिराद हाग्रा जाना दङ आरो ना गासिनो इथिंगालि नायनो हागोन नोंथांमोना बिराद हाग्रा जाना दङ आं दा जिमाव थांनो टाइम जायाखै जिहेतु एसे खामानिखौ मावनोसै ओमफ्राय खामानिखौ मावना एसे फ्रेस जानानै जिमाव दसे थांसै आरो ना माने जिमाव थांबा बिदिनो देहाफोरखौ बाय फिट नाङो आरो ना गाइस बडि सडि बेफोरनि थाखाय नङाबाबो देहाया एसे फिट मोनबानो जायो दा एसे साफा खालामना लानो लोगोफोर न' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आरामसे बिराद लेथ्रा नुदों दा नै जायाखै बिराद लेथ्रा साफा खालामनायनि उनावसो पुरा माने मोजां नुजोबगोन आरो ना गाइस उपाय गैया लोगोफोर नै खामानि मावग्रा मानसि लाना फैगोन र' साननैसो थानानै दा न'आवनो एसे एसे मावग्रोनि गाइस न' आसरितलै आसरित अन्थाइ फिसा फिसा दंजोबो दखन माथो अन्थाइ फिसा फिसा गोजा बापरे बापरे अन्थाइ गोजा माथो बिदिनो लासै लासै मावबाय थानोसै गाइस दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो एसे सकआवबो खामानि दंखायोमोन एसे टाइमखौ मिलायनोसै दसे मावलाय सान्दुं गोसादो सानाव मावनो हायाना दसेल'सो हायो दा बेलासि टाइमाव एसे मोजां जायो आरोना गाइस ओंखायनो दा सान्दुं गैयैखाय एसे मावबाय आरोना वाव दासो साफा जाबोदो दासो साफा जादो केमेराखौ एसे बदलायनि आङो दा भिउआ मारै जायगा साफा जाखांनायनि उनाव भिउआ मारै नुयो नोंथांमोना नायनो हागोन दे गाग्लिजोबनांगोन इफोराव गाग्लिजोबनांगोन गाइस नोंथांमोना गाग्लिजोबनांगोन इयाव जाय फैयो होमबासो हाग्राया थैलांजोबगोन ना गाग्लिजोबनांगोन बापरे केमेराखौ वाइड एंगलाव लादो माबायदि नुगोनबा बेखौथ' मिथिनाय नंला वाइड एंगलाव लाबाथाय लाबुं लाबुं जाजोबो ओइथिंगालि गारना होनि दंफांथिं दसेल'सै टाइमा बारा गैला आंनिया जिमाव थांथारनांगोन हाइट होख्लायबाय नै सालथेमोन होख्लायबाय सालथेमोन खामानि मावबाय सालथेमोन बरिया गोलोमदै बाहेर जाबासो हिट नाङो बिदिनो मावबाय थानोसै गाइस आरामसे लासै लासै मावबाय थानोसै ओमफ्राय डाइरेक्ट जिमाव होलांसै फुङाव थांगोन सानदोंमोन टाइमखौ मेनेज खालामनो हादिया मा खालामनो उपाय गैया गरम गाइस बिराद गरम नै दसे खामानि मावबानो गोलोमजोबो आरोना गाइस ओंखायनो खामानि मावबा आङो बे मोनसे गस्लाखौल' गानो मानो बुङोबा बे गस्लाखौ सैनायखौबो पात्ता मोना आरो सैनायखौबो नुवा ओंखायनो गानो आं इखौ गोलोमगुजोबबाबो दा जियानो जाया माने गाइस दा बिदिनो एसे एसे मावबाय थानोसै जिखिनि हायो
मानोना बुङोबा आरो 2 माह 3 माहल'सो बारा दिन नंला नङा होमबा दा इखिनि दिना माला थाङो तत मोना दा नोंथांमोना गोबां मानसिफोरानो सोंबाय थायो आदा बेसे दिन थाना जागोन होननानै आंथ' भिडिअ बुंखायो 2 माह 3 माह थानानै जाखासिगोन होननानै दा नोंथांमोना आरो बारा हमनोनो हायाखै खायसेया आरो ओरैनोथ' कमेन्टफोरावबो हामा हरखायाखै गासिबो कमेन्टखौ मोजांखौनो हरखादो आरो इखिनिथिं जिखिनि नोंथांमोना नुदो बिराद दुखु मोनदों आं दा इखिनि फुलखौ दानफायनो खिन्थु इखौ उनाव दानफायसिगोन मथ'थे 2 माह 1 माहसोनि गेजेराव पुरा इथिं साफा खालामजोबगोन ओंखायनो दा साननैसो थाथों नङाबा लांदां एसे लेथ्रा नुगोन ओमफ्राय बाखि बाहेरनि खामानिखौ जिखिनि दङ गासिखौबो मावजोबसिगोन बाखि सेथ्लानि खामानिया दा जोबजोब्बाय साफा जाजोब्बाय दा सेथ्लानि जायगाखौ गासैखौबो साफा खालामजोबनायखाय माने हाबा बायखांनानै थांनाय बायदिसो नुबाय आरोना गासै माने नै जागाया साफा जाजोबनायखाय हाबाया गाग्लिजोबनाय जायोना हाबाफोराव दा हाबा थांखांनानैसो जायगाखौ साफा जानाय बायदि नांदो आरो माने इदि दा नोंथांमोना ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव जोंहानि जिथुबा न'नि बेकग्राउन्डनि जायगा साफा खालामनायखौ नोंथांमोना नुजोबगोन जिथुबा जोंहानि बेकग्राउन्डथिं लामाया माबायदि आरो माबायदि हालोदाव दोङो स' नोंथांमोना नुगोन आरो नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन बास नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबनालासे नायबाय था बिदिनो आपडेट मोनबाय थागोन आरो गासिबो सापर्ट होबानो जाबाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला पुरा गासिबो रंजानांगो गासिबो मोसानांगो लोगोफोर ओमफ्राय गाइस दा जियानो जाया माने गाइस नैबे फुला इयावनो थाथोंसै ओमफ्राय मिलायहैगोन इ फुला ओमफ्राय बाखि इफोरखौ गथाय साफा खालामजोबनांसिगोन ओमफ्राय दा जिखिनि हाग्रा दङमोन गासैखौबो साफा खालामजोब्बाय ओरैनो बाय बांला दंजोबो बेखौ उनाव आङो साफा खालामजोबसिगोन दा एसे हेभिखौ साफा खालामजोब्बाय दा जेबो खस्थ' गैला जेबो गिनांगौबो गैला आरोना गाइस थ' बिनोमोन दा नोंथांमोना माबायदि नांदो दिनै ब्लगखौ नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो जाय भिडिअखौ जोबनालासे नायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच थ' गासिबो बिदिनो सापर्ट होनांगो गासिबो बिदिनो अनलायनांगो बास बिनोसै आरोना लोगोफोर दा माथो बुंनो नङा होमबा थ' गासिबो सापर्ट होबानो जाबाय बेनिफ्राय बाखि नोंथांमोनाव कमेन्टआव जि हरनो गोसो कमेन्टखौ हर 100 200 300 400 500 कमेन्ट फैबाय थाथों खालि नोंथांमोना कमेन्टखौल' हरबाय था नोंथांमोननि कमेन्टखौ आङो खामानि मावहोलां एसे कमेन्टखौ नायहोलां खामानि मावबाय थागोन आरो नोंथांमोननि कमेन्टखौथ' आं रिप्लाय होआखै नङा रिप्लाय होखादो आरो गासैबो 1 लाख 2 लाख कमेन्टआनो फैया मानो गासैनि कमेन्टखौबो आङो लाब होनानै रिप्लायखौ हरजोबगोन आरोना गाइस थ' नोंथांमोना थाबैनो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामना ला आरो जाय लोगोफोर मोसानो गोसो नोंथांमोना पुरा एक्साइटेड जाना थाबानो जाबाय आरो इन्सटाग्रामाव आंखौ मेसेज हर आरो गोबां मानसिफोरानो इन्सटाग्रामाव मेसेज हरदो आदा आंबो थांगोन आदा आंबो मोसागोन गोबां मानसिफोरानो इन्सटाग्रामाव मेसेज हरदो आरो आंनि फन नाम्बारखौबो लादो वाट्सएपआव मेसेज हरदो आरो जायनो आंनि फन नाम्बारखौ बिदों आं हरखाजोबदो इन्सटाग्रामाव जिमाव थांनो थाखाय गारिखौबो दिहुनखाना दोनखानोसै ओमफ्राय दा आं मा मोनसेखौ लांगोन दिनै जिमाव नै मोनसेखौ लांनांगोन ना मोनसेखौ लांनांगौ दा इ मोनसे नङाबा इ मोनसेखौ लांनोसै स' गाइस बेनिफ्राय दा आंनिया गारियाबो पुरा गंनै जानानै दङ मानोना बुङोबा राइडआव थाङाखैना गारिफोरा बिराद रंजादों मिथिदों ना जिथिया आङो राइडआव ओंखारलांगोन ना अब्लाना इफोर गारियाना आंखौ सलायनांला होनना बुङो टायारफोरा जामलांजोबखायोना एला खेला नङा गाइस जिखुनु जाया आं नोंथांमोनखौ दिनै खसा बाथ्राखौ बुंनोसै आङो आनिनियाव थांनो थाखाय प्लेनिं खालामदोंमोन खिन्थु दा आरो उपाय गैला दा नै जोंनिया हाबानि सिजोनाव आंनिया सफैबाय जिहेतु हाबानि दिनाबो सफैबाय दा हाबानि दिना सफैनायनि थाखायनो आं दा राइडआव थांनो हानाय नङा नोंथांमोना गाज्रि दा मोनसै जिखुनु जाया आङो हाबा जोबखांनानै बहुत गोजान राइड मारिगोन ओरैबायदि गोजानाव राइड मारिगोन फार्स्टआवनो आंनिया पासपर्टबो गैया आङो पासपर्टबो मोनसे बनायनो लागा दङ बेफोरथ' बारा टाइम नङा दसेनो जायो बेनिफ्राय आं हरथु गारिदो बाइकजों थांगोन हलथु नायनोसै आरो माथो थांनाय जायो जिखुनु जाया आं हाबा बायनानै मास मोनसे 1.5 माहनि थाखाय आं राइडआव ओंखारलांखागोन नोंथांमोना दैलि ब्लग नुगोन ओरैबायदि ब्लग नुगोन मोनसेबो ब्लगआ नर्मेल फैनाय नङा सोब हेभि ब्लग जाजोबगोन आरोना गाइस खालि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै ला होमबानो नोंथांमोना आरामसे मिथिगोन आरो आपडेट मोनगोन शेर लांनो फैदो लोगोफोर नै शेर लय जावा जि खुरा पुरा बियार गाने आइसे तारमाने शेर लागे नायनो हागोन ने गाइस पुरा एकदम शेरबो गोदान नांगौ जादों न'आव शेरबो गैया नायनो फैदो लाङाबो जानो हानाय आरो नायनो फैदो मथेथ' नोंथांमोना लांखागोन होनना साननो नाङा 600 खै जरा 1 जरा 600 आरो गैलिया वाह नायनो जरा 700 मोजां जरा 700 नि शेरा माबायदि नायदों नोंथांमोना
नायनोसै जोंबो माबायदि जिरायनांगोन ना सेरखौनो सेफायबालाय मोसानानै दादै हाबायाव मा जागोनलै अ जारला जागोनलै नायनो खाथिनि सेरा माबायदि ओइनो दिहुनदों इथिंगालै एखेबारे बाप बा जरा 700 नो गासैनो नायनो हागोन नै माबायदि जरा 700 बा हेलेंना नायलाय जनानै मारै ओइ माव दखान बाहाय बाय मावो नै जना नायबाय दै जरा 700 नि सेराव लोगोफोर माबायदि नांदों नै जनानै टेस्ट नायबाय नाय दारगुसियावनो 8 টাকা তো এটা নাকি একটু আছে 1000 টাকা একটু আছে 700 টাকা 800 টাকা জোড়া একটু আছে 700 টাকা জোড়া লাস্ট তো জোড়া 700 তারপর ফার্স্ট তো এটা 1000 একে আর ন नै देखो मोजां नां दखान बाबू बरिया माल नैबे थाबायनाय नङा जानो दियानो इयाबो दोंखासै न' बेराय हेबनायखाय बाय साइस नुदोर इनिखौ बेराय हेबनाय बायदि ओइलाय वा कलकातानि माल मिडियाम साइजर itu harga apa mal tuh biar karni lagi share biar karni lagi na biar kan tuh video kursi ami nole video nokor lagoi na iya 50 টাকা মান লবি বাপারে তো লবি দে 150 বিচারি দিছে একদিন মিলিখিনি লবি 600 টাকা ধরছ লাস্ট বড় ব্যাপার আছে না So guys, दा नैखो माने जरा जोङो 500 बा लांनोसै आरो ना माने सेरखे एसे दाम दला मिलायबा दामखौ खमायथाराखै एसेबो दा खमायबानो जोङो लांनोसै आरो माने बारा नाङा इदिनो न'आव जनो आन्थाल'सो नांगोन नालाय बेनिखायनो दा लांनो फायदो आरो ना गाइस माने दा नायनो हागोन नै इथ' आरो साइसानो गैथ्रा दखान सेरा दुलबरथारलै नैबे गायनाया नै ओरैनो माबाल'सो नैखौथ' आरो बोरायानो जालांबाय बेफोराव बायनाय नङा लास्टाव बेनिखायनो जि दाम मोनो बेफोराव फाननानै लाब जायो इसोरो लाबाथ' बेखौनो लाखासिगोन जाबाय होमबा साबे फिक्स न' इ कालारखौनो फसायदों ना बरियानो बापरे बा अ तार डिजाइन इथ'य आरो न' साइज दङ खिन्थु दोंनायालाय नै गोमोनि थाखाय साइज नुदों र' नैनिफ्राय बरिया कालार होना होदोलै बरियानो साइज नुदो बरिया मोजां नुदो सेरखौनिखौ मोजां नांखाथारदो केन'का उलाबो इगिले बापरे बा केमेरा नङै दे न' পয়সা নাই মাল তো ভরাইছি পয়সা নাই যদি মাল ভরাইছি बेखौ नांगौ जायो थाखा न' नांगौ जायो बेखौ न' माबा मोनसे दामानो गोलैजोबगोन दा बेफोरो मोजां दे गासैबो मोजां खालि दोंजां कुकारा मारलु इसे 800 টাকা দিছে আৰু যি ল'ব আৰু ফাম নাই মানে এলা খেলা নহয় 800 টাকা দিতে কি মাল গিফট দিবি 800 টাকা হৈ গেল ভিডিও হৈ গেল এটা গিফটটো কি আছে এটা গিফটটো কি দিবি বাতি দিবি না ছাতি দিবি কিবা এটা গিফট দিবি ক্লিক